सानसेलै आं जाहाबो गैया माबो गैया दैल' दै नाबा दंना गैया Dudu fai Dudu na masih hor na masih giabla na mani hor mani bu giaba khobai si orang nang kena sakra takkan bu nang kesapai nona Sure Sri Krishna jal de boy de dekta de Ani mu chidong boy si Oi Ang sen sana man sa ding lai Oi Nang bi sen ni si ko lai man sa do Ma sa tu Lai ke man sa de nang si do Ma sa tu Lai ke man sa de nang Ang saya balik nengni ma ini nengni Nang bi nai hai chi su ku nai ni la sang yao nengni na na ma biu Nang bi ang sen san si ko man sa ti nang go Ang ye nai da blok sa zu na Ang langi sa de neng ma sa de lei neng ki ke chen ke sabai tanya ma Ang sigaw फैनानै जगर खालामनानै साग्रोदो नों उनाव फैनानै मानो इथिना फैदो जागाखौ बे दुब्लिया नोंनि नामा बे दैया नोंनि नामा हा दैबाना जासोनायखौ नुवाखै नामा नोङो बेयाव गासैनिबो ना बायदो नोंनि ना नामा बियो आं सानो मोना नामा मोनो साइथि साइथाव नोङो नों साइथि जागा नामा नोंनि जायगा नामा बियो आंनि जागा नामा बि आंनि जागा औ नोंनि जागा नामा बि नोंनि जागा नोंनिबो जाथ' जागा नङाना नों इथि जागा सायनो हाया मा आं मिथिया नों बेलेगनि सायथां आं मिथिखाया आंदि दा फैनानै सेनखौ दोननानै आं साबाय दा नों उनथि इथि सायथां गोजानाव आं मिथिया नों नांगौबा बेलेग सायथि सायथां दानस'जोबनो हागोन आं रागा जोंबो बे नोंनि ना नामा नोंनि नाखौ नोंनि होनना बुंना लादो जे आंनि ना नङा इ दुब्लिनि ना बे दुब्लिनि नाया आंनि जाबाय आं साबायना आं मोनगोन दा नाखौ दुब्लिनि ना नामा इ दैनिसो ना नङा बे दैनिबो ना दिसन थेवबाबो इ नाया आं जागोनलै नों साइड खालामनांगौ बे नाया नोंनि नामा नोंनि नाब्लाबो आंनि नाब्लाबो बेयाव थानाय गासिबो गोजा गोजा सिन्दुर लानाया आंनि बे गोजा गोजा नाया आंनि गोजा नों बेखौ लानो मोना नोंनि बे सिन्दुर लानाय नाया नों हाबा जादों नामा नों बिद' आंना जादों बे आंनि जागाया मोजां बुस्थुआ बेनो नों इसे साइथां ओइ गोजानाव नों सायथां नों आं मिथिया गोजानाव साइथां होनदों तारातारि बुंदो ना आं मिथिखाया आंना गांसे आं बुंदो आं बुंखादो आया आं बेयाव दहायनिफ्राय नङा सिगांनिफ्रायनो साखाबाय थायो आं मिथियाखै नों दिनैसो फैनानै इयाव सेन साथिना होबा जागोन नामा आं फारसेनिफ्राय फैनाय नाखौनो हमथाजोबखायो मिथियालाय नोङो ओइ आं बुंदो होनदों आं इयावनो थागोन गांसेल' आंनिया दोखोनांगोन दा इखिनि जायगायाव नों गंसेखौ माथिंबा सायथां ओइथिं सायथां बदल संथिं सायनो हाया नामा नों लामाफ्राव ओरैबायदि दै जादों मिथियालै मा मोनथिलै नोंनि सेनावलाय मा ना नांलै आंनि लुङियावसो बांसिन ना नाङो मिथियाखै माबायाव लाङियाव आंनि लाङियावसो बांसिन ना नांगोन दा थफ'जोबना थागोन आं बख'नानै नङा दा नोंनालाय मा सेनलै बिलाय आंनि लाङिनि नायासो बांसिन गिदिर गिदिर नाङो साफा स्र' स्र'नो नोंनिया मा ना नांगोन बेयावलाय फिसा फिसा गुर' मानैसो खांख्राय नंगौ थर' नोंनिया बे बाथोन बायदि गेब्लेजोबो आंनियासो सेनाव एकदम गोदोर गोथां ना मोनो आंनियाव सेनाव आं मिथिया आं इखौ होखागोन आं मिथिया ये माइसा महा मुरख'लै नोंलाय मानसियालाय हा मुरख मा बाथ्रालै बिलाय रायबाय नामा नों आंखौ ओहो आं नोंखौ रायाखै आइ लाभ इउ थाक जाम्बा मानसियाला रायनायबो मिथिया Taratari nang ngilang yang mangatang Dian siap berkarang mangatang
Mana bukan teman? Tadi. Latang tu. Latang. Kau boleh kata apa? Ai bước khắp tali. Mà nướng mình chỉ mà chỉ mơ vậy. Đúng à. Anh ra thật ra. Xem anh mình chỉ lo cả tèo. Biêu lo hả anh nhỉ? Nướng mặn này bắt ra bùi giặc. Nướng mình chỉ mà chỉ mơ tiếng là nghe cũng chưa lì. Nè mà anh chưa lì cái anh bắt ra bùi. Nướng trên khứ. Sao đâu? Ơi cái lô sạ. Ơi cái lô sạ. Nè. Mình nhớ ơi cái mẹ anh nhớ bisa. Làm em ghé ra khát nướng bún ngược rồi. Bắt ra cái bùi nướng ngược. Nói lấy. Lang mình chỉ lo. Anh nhớ bisa cũng này đi xuống. Chứ mà anh nhớ mana habra lama mình chỉ lo say lang nhỉ? Nướng manu bắt ra cái bùi nướng. Nó nướng bê lek sạch chứ. Nó. Chả thế. Mbak. Nah, kızın adaran gede. Kızan yang ni, nah kızan nungguin nungguin. Jangan. Sintur kenang ni. Jangan. Oh. Dek. Kintu. Ma. Asra je dongo. Asra je. Enang bigo mun kaya. Lan ni. Mana nggak? Asra jadi. Ada. Ya. Kita nak pergi bawa sabra. Bawa sabra. Oi, lugu. Oi, dan dus. Lugu lezi. Oi. Lugu lezi nggak? Kau bayar nak kan nak kau bayar. Ya. Manggal ni mana sahaja pak. Hai. Berarti kerle ansar lalai neng. Ayah, mana kebra? Mun khaili neng o. Hei. Mun khaili neng o kalau kebra. Ayah. Ini nak apa? Berapa? Berapa? Boso. Kemarin neng. Ya. Masih pakai nak? Hush. Ini pap nang. Hush. Mungkin kan. Ya. Sudah. Hoi. Main kena tu. Hush. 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 Ang nano ngalih, dah. Nano tak kemana tak kenung Nano ngalih. Kereta tu. Salah. Bodoh lama macam tu. Hai. Ang tu bara kecina tu. Nano ngalih aku. Coba. Mudah tu. Nama ni yang kensar tu. Nama ni yang kensar tu. Nung ni tak mundur aku. Salah. Nah, ni dikat tu beliau. Beliau le mana tu? Mana tu beliau lai? Kan disturb lah mungkin ni macam. Nengang nak ke na? Ngale. Nengang nak. Ang nang mana ni kena? Mana siang ni? Mana ni? Betul betul. Ah, ang main lo. Tu? Ang gudur simpel tu. Ini di. Gudur nang matai, ekto macam kata. Tak tahu nama ni nang. Apa salah apa ni? Biar kau nak kedon. Nangan na ibar. Nah. Mana lah kamu? Kaya mati. Hah? Kaya mati. Masih begitu? Yang puja teramaca. Nang kelana. Yang puja teramaca. Lah, itu malah. Malah ni. Nengnya, bencar sih. Neng nama na, neng menten kan aku menten. Neng nak kena menten. Tado? Oi, Kang sini mah? transfer. Sian kalian apa baku?
नोङो एसे साथिनाबालाय है नायखौ नायानो नायाखै नाखै मा नों साना दोनदो आंबो लाङिखौ साना दोनसै दायो मोनायाव नायफैसिगोन नैखौ आं सारबाय थानाया दा हा होना दोन होना दोन दायो फैगोन जमानो मोनायाव जेनेबा आरो आं सानदोंमोन मोनायाव खेबसे बोथिसे मोनजानाय मानैसोल' मोनबाय दे सानैसो होनबालाय अ सा जाबाय अ मा सानाय जाखो बेलाय है दैयावसो दोनखायोनोसै ओंख्रिबाबो है बिदि जायो आरो है आगोलनिफ्रायनो जाखाबाय थानाय रोंखागो मायाव मा नाङो मा नाङा है दे नोंसो मिथिगोन बेसां ना नांगोन बेयाव जागोन नङा आं दाथ' नांगोन इयाव बहत माखासे ना नांगोन नों नायबाय था इयाव बहत माखासे ना नांगोन फोथायथाराखैलै आङो